गुड आफ्टारनुन लोगोफोर गासैखौबो लोगोफोर दिनैहाय सासे बायद' फैदों बिसिनि बिखुनजोआ माने आथिं आखाइ सानाय दङमोन दा मोनथिनानै लानि दिनै माबायदि जाखो दिनै आथिं आखाइ थिगसे सायोमोन आरो ना सिखारनो हायामोन नामा थाबायनोसो हायामोन थाबायनो हायामोन आरो माने बिसनानिफ्राय थाबायनो हायामोन ओहो इदि सियानो मा नारबायना थाबायोमोन आरो माने खोनोमोथ्थेसो थाबायनो हायोमोन आरो ना बिसनानिफ्रायलाय साखांबाथाय थाबायनो हाखायामोन साखांबाथाय थाबायनो हायामोन आथिङाबो बुयोमोन ना थोन बुयोमोन आरो डक्टरफोरनि ट्रिटमेन्टफोर लादोंमोन नामा माबायावहाय क'क्राझारावहाय एक्सरे खालामहैदोंमोन आरो ओमफ्राय जेबो मोनाखै नर्माल होननानै खिन्थादों खिन्थु थाबायनो हायामोन आरो ना ने खस्थ'यैसो फायखानाफ्राव थाङामोन थाबायनो रोंखाया थाबायनो रोंखाया गानोनो हाखायामोन गानोनो हायामोन जाहैदों थाबायनोबो हायामोन ना बुनायनिमोन ना बुयोमोन औ आथिंफ्रा बुजोबनायनिमोन गाहायाव आथिङा बुनायनिमोन ने आखाइफ्रा बुनाय नङामोन जरायाव बुयोमोन बे दाबसेयावल'मोन आरो औ थिगसे सायोमोन ओमफ्राय दा थाबायनो हाबाय ने बेखौ लांनानैहायनो लोंबायबो ओमफ्राय बिनिफ्राय दा सिखांथाराखै आरो माबासो जाबाय खोमा मास मोनबा दा थाबायनो मानो हाजोबबाय फुरा हाबाय दा मोसौ खाहैयो खामानि मायो मावनो ओंखाम सङो सिथ्ला सिबो बेथ' दख'ना फानहैयोना सि फानहैयो बे मावजोबो गासिनो दा थाबायनो मानो हाजोबबाय ने खामानिबो मावनो हाबाय जाहैबाय दा लोगोफोर खोनाखाबायना आंनि आयुर्वेदिक मुलि जाहैनानै जेनेबा सासे मादैया माने बे बिहामजो जाहैबाय ने बिहामजो जाहैबाय माने जाय बेक्ति बेमारि बेयो फैयाखै खिन्थु दायो मोजां जानानै दङ आरो ना दा बेखौहायनो आं खोन्थादों जेनेबा गोबां मानसिफ्रानो बेफोरबायदिनो मोजां जाबाय बे सैथो माने थाबायनो हायामोन दा थाबायनो हाबाय माने सिखारनोबो हायामोन आथिं बुनायफ्रा सेमबाय नामा सेमजोब्बाय ने ओमफ्राय दाथ' खामानि मावनो हासै मोसौ मोसा खानो हासै